गावनि फिसायखौ फाहामथाय होनो थाखाय रांखावरिनि आंखालाव दं सासे बर' बिमाया। अन्नानै एसे थाखा फैसा हरबा हामगौ नंदोंमोन आङो। जेबो राहायानो गैला आङो दा। सरकारा एसे अननानै आंनो थाखा फैसा हरबा हामगौ नंदोंमोन आं एफा गिदिर बेमार जानायखौ। क'क्राझार जिल्ला सिम्बोरगाव ओनसोलनि 1 नं जावलियाफारा गामिनि राजिब बसुमतारिया थांनाय 1 बोसोर आगोलनिफ्रायनो टिबि बेरामजों सैनांना दं होननानै फोरमायदों बिथांनि आंगो बिसिया। बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंबावदों दि फिसायनि बेबायदि बेरामखौ डक्टरनाव नायनो थाखाय गोबां मालायफोरनाव रां दाहार लानानै नायसेयावबो थोआखै आरो न' लुना थानो थाखाय जा हा एसे दंमोन बेखौबो फाननानै नायनो गोनां जादों होननानै फोरमायदों बिथांनि आंगो बिसिया। बेनिखायनो बेरामजों सैनांनाय फिसाय राजिब बसुमतारिनि बिसि लाइस्रि बसुमतारिया दानि सोलिबाय थानाय एबा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि खुंथायनि सायाव आखाइ खबजबनानै राङारि मदद मोननो हास्थायदों। लोगोसे सोरबाफोर नखरनिसिम सुलाद लानो थाखाय 9707165891 एबा 7637032909 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन। अन्नानै एसे थाखा फैसा हरबा हामगौ नंदोंमोन आङो। जेबो राहायानो गैला आङो दा। सरकारा एसे अननानै आंनो थाखा फैसा हरबा हामगौ नंदोंमोन आं एफा गिदिर बेमार जानायखौ। हाबो गैला, थाखा फैसा गरसेबो गैला, ओरैनो दाहार मालायनाव ब्रुं ब्रुं जाजोब्बाय। बिहैबाबो हरजाला रावजोंबो, फिसाय बेमारिनो फिसाया टिबि बेमार जादोंनो होननानै। आंबो बारा बुंनो रोंजोबलाय लाङा बिदिखौ। सरकारा आंनो अननानै एसे अनसुंथाइ हरदो आंनि बेमारखौ नायनो थाखाय। बेसे गोबावसिममोन नों बेमार जाना थानाया? आंनि बेमार जानाया बोसोरसेयानो जाबाय। बोसोरसे जाबाय। अबे डक्टरनाव नोंखौ सिकित्सा खालामनाय जादों? आंनि सिकित्सा डक्टर खालामनाया केन्सार हस्पिटालाव। मा बेमार मोनदों नोंनाव? टिबि मोनदों। दा फाहामथाय लानो थाखाय रांखावरिनि आंखाल जानानै दं नामा? फाहामथाय लानो थाखाय रांखावरिनि थाखाय आंखाल जानानै दङ। बेनिखायनो एसे अनसुंथाइ हरोब्ला गाहाम जागौ सरकारा। नंगौ माने आं गामिनि मानसि जाहैबाय। बियो बिथाङा बेमाराथ' नंगौआनो। दा हनै बेहा बेराफारसे फिसाबो सासे उन्दै दंबावो आरो बेमारियाव गोलैबाय मानसिया आरो न'खरावबो बिदिनोसै मा बुंबावगोन बेमारि बायदिखौनो होननांगौ जाहैबाय। जोंबो गामिनि हिसाबै नुयो। दा बिथांमोननिफ्राय माने अनसुंथाइ मोनथावफोर दङबा बिथांनो हरोबाबो जों गामियाबो मोजां मोनगोन, माने गोजोन जागोन बेखौनो बुंनानै आं आरो माथो बुंबावनो। अनसुंथाइखौ हरोबा मोजां जागौ आरो। दा आं गामिनि जानानै आं एसेखौनो बुंनाय जादों। माने बिदिनो माथो खालामबावनो, माने अनसुंथाइफोर मोनथाव दङबा सरकारा एसे अननानै गाव देहा नायनो थाखाय अनसुंथाइ हरोबा जों गामियाबो एसे गोजोनगोन आरो। माने गोजोन्थों होननानै आं बेखौनो एसेयाव बुंनाय जाबाय। बैसोआथ' जेनेबा नै 50नि गाहायाव दं आरो। दा बिथाङा बांद्राय बैसोनि नङामोन। दा अथिरथ' बिनि बैसोआ 40-45आव थाहैगोन आरो। दा बिसिमखिनि बैसो आरो। गामिया जोंनि जावलियाफारा, बिसिडिसिआ सिम्बोरगाव। रिबुनुआ समस्थिया सिम्बोरगाव जाहैबाय। समस्थिया मा? सोरनि बिजाथिनि सिङाव गोलैयो? बे माबा जोंहा क'क्राझार आरोखि, जेनेबा जोंहा समस्थिया जाहैबाय बे माबा दानि हाग्रामा। औ दा जोंहा बे सेवले दं नामा, दा बिथांनि सिङाव गोलैयो आरो। दा बे जोंनि सिम्बोरगाव जावलियाफारा होनो बेखौ। रिबुनिया थालिरबारि। जों थाग्राया जावलियाफारा आरो, जावलियाफारा लिरो।